फ्रेंड्स आहा दिनैसो बैसागुआ आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ आंनि आबै आबौ आदै मादै गासैखौबो आंनि गेदेर उन्दैफोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय बैसागुनि नामै ओमफ्राय दा जोङो थांनो ओंखारदों लांदां बैसागुआव दा जों थांगासिनो नै बिनानावमोन दङ लांदां बैसागुआव थांगासिनो एसे रंजाहैनोसै ओमफ्राय दिनैनि ब्लगा बेनो बैसागुनि लांदां बैसागु मोसानाय दा नोंथांमोना नायबाय था आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा आं बिराद गोजोननाय मोनगोन आरोना थांगासिनो नायबाय था ada berap aku mandlay aku pun aku bang misal kau di mana pun Ini adik, aku ngapa nak? Tak pernah singgalin nak. Adik hari ni? Hai bol. Hai. Ya adik. Hai bol. Dapat Sophia sih selama nama dapat Sophia. Jom kasih nangga. Ya, film dah. Film dah. Radhe. Oh, sanjay. Baba. बैसागु रंजानाय मोसानाय एबा बेखेवजेननो थाखाय जोंनो हांख्रायनानै बैसागु रंजा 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 साफ्लै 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 गोदान बोसोर बैसागु बोथोरनि नुजाफैनाय गासिबो आलासि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय खुलुमहरबाय थांनाय बोसोराव मोसानो मोनैनि एबार पुरा मास मोनसे बैसागुखौ फालिगोन जों दा जों लांदां बैसागु जानोसै खिरि मोनफैयाखै फैयाखै सिनेमा मोसानो थाबाय मैया नोंसोर मोसानो मोनाखै मैया अखाजों सारा दिन मोसाफैदो जों मोसाफैदो आब'